आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै आं नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आं दिनै आरो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आङो बावैसो सिगां रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिनि सोमोन्दैनो आरोबाव दिनै आङो बे सावगारिखौ लाबोफिननाय जाबावबाय। जोनोमनिफ्राय लानानै 10 बोसोर बैसोसिम बिनि सुखुनि दुखुनि गेजेरजों जाबोनाय बिनि जारिमिनखौ सुंद'यै आं दिनै आरोबाव नोंथांमोननिसिम आं बेखेवनानै होनो आरो बे सावगारिनि गेजेरजों आं लाबोफिनबाय। जानो हागौ सोरबा सुबुंफ्रा साननो हागौ मानो बे गावनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारिनि रुंसारि जानाय सोमोन्दै गले गले मानो बे फोसावबाय थादों। नाथाय अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावसिम आंनि गुरै खावलायनाय, मानोना बिनि आलफनसानि सोमोन्दै आङो आंनि चेनेलाव आंहा होनो गोबां दंबायो, जायखौ बेहाय फोजोबनो आं हाबावनाय नङा। अब्लाबो फैदो नोंथांमोननि गेदेर अननाय अनसायनायखौ मिजिंथिनानै आरोबाव आलफनसा बर' नार्जारिनि जोनोमनिफ्राय लानानै बे 10 बोसोर बैसोसिमाव बिनि रंजानाय, बिनि मेथाइ खननाय, बिनि बुंनाय गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना नायलांगोन मिजिंथिबाय। Hello everyone, how are you? I'm Alphonsa Bornazari. Happy New Year! Dinay जोङो गामियाव थांनायनि vlog लागोन ओमफ्राय आबसिस लाबोथांगोन आबसिस लाजिदो सासेया जों गासैबो थांगोन आरोना आमाय ओमफ्राय आलफनसा ओमफ्राय नैबे सिस्टार जों गासैबो थांगोन आरो बेरायनो आबुलिना नामिना आबुलिना Abulina lagi sih ini, jangan kan roh. Jauh tu mana nih? Abi meni nomor pilih. Di mana ini nih? Alphonsa bisboni kami dong yo. Seni pukri ya. Ambil 2 hari mana lagu cing? 2 hari mana lagu cing? Ayah bu ini udah. Ayah. Do. Jalan ke ya pak? Betul kalau gue corona jalan. Corona. Kulit ada nggak dek? Sagi, sagi ada sah. Iris. Halo. Halo Gopar. Kedan besar nih boy, kau खुलुमनाय जासिहरबाय. जोङो दायो मोनफैबाय गामिनिफ्राय दायो जोङो गेजेराव थांसै हरसिङा थांनायमोन बेनिफ्राय दायो सफैफिनबाय आरोना ओमफ्राय दायो
गिर्जायाव थांबावनोसै आरोना मोनानि माने गोजाम बोसोरखौ लास्ट बिदाय होनाय गिर्जायाव हाबफैनोसै बेनिफ्राय गासैखौबो एडभान्स हेपि निउ इयार ओमफ्राय देखायजोबगोन जोङो दहाय हायासै खोमसिखाय नेक्स्ट भिडियोआव थाबैनो बयखौबो लोगो मोनफिनगोन हम लड़कियां बीमार का होती है हमें तो बस नजर लग जाती है हम लड़कियां बीमार का होती है हमें तो बस नजर लग जाती है मा बमा गावजोब्बाय आलफनसायानो मोनायाव आलफनसाया बोग्रि जासोदों मर्निं इउटुबारानो थाखुमायो हनै आंथ' थाखुमायाखैना डेन्जारखा बियो इउटुबनि दायो मोनफैबाय न'आव दायो आङो माबा आब'मोननि न'आव थांसैमोन आलासि जानो ओमफ्राय आं मोसागोन नै लाजि गुसुआ Online dikasih pakai gitu. दायो थांनोसै न'आव हायाव फैदोंमोन माजुलि लामा मोजां जानो माबा होनदोंमोन आरो साख्रिखौ माबा लामा बोरि गामि लामा मा होनो बावबाय आलासि फैनायमोन बम नांगौनो बम टाउनाव बम बिसोदों बन्द जाजाबाय दासुलि इथिं नायलाय आयौ Hi guys जोङो न'आव मोनफैबाय जि मेक्सोबाय गुसु जाजोब्बाय खावा Welcome to my channel. My name is Alphonsa. So beyond the first video blog. So दिनैनि ब्लगानो जाबाय आंनि मोनसे स्पेशल ब्लग. बे स्पेशल ब्लगानो जाबाय दिनै आंनि हैप्पी बार्थडे. So आं बिराद खुसि. गोबावनिफ्राय दिनैसो आंनि बार्थडे जादों. ओमफ्राय दुखु मोनदों आं मानो. खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों. खुसिया मानो माने आंनि दिनै हैप्पी बार्थडे आरो दुखुआ मानो आंनि बार्थडेया जोबसिगोन ना जोबना थांगोन दायो हराव आंनाबो जोनोम जाथ'वाखै आङो दायो हराव जोनोम जागोन स' भिडिअखौ नायगोन
गेजेराव थांखांनानै आङो गानदों फ्रक माबायदि होनदों ओमफ्राय दायो आं मा गानो दाबो फ्रक गानगोन आं दायो नुलांसै आं मा गानो ओमफ्राय केकआथ' माबायाव मैया हरावनो अर्डार होदों मैया आंनि बाबा हनै फन सिगांनो नै स' गस्ला गानसै ओमफ्राय नायलांदो guys aku माबायदि नुदों नै ओमफ्राय दायो मेकआप खालामनानै बाखि आरो खानायखौबो खानाय खेंख्रि माबायदि हारसिं जायोलै आंना खानाय सुबा आं दायो जनसन्स बेबि क्रिम फुनगोन नै गथारा क्रिमानो इन्टारनावसो आं फाउन्डेसन फुनगोन माने एसे गुफुर नुनांगौ ना दायो आं काजल फुनगोन आं बारा फुननो रोङा काजलखौ नांलायो सिगाङाव उन्दैयाव फुनोमोन फुननानै बायो होजोबनानै आरो गेलेयोमोन बायो होजोबो बाबाजों बुजायोमोन नै आब'आ डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ नांलाबो नै दायो आं लिपस्टिक फुनगोन लिपस्टिकआ आंनि फेभरेट आरो नोंसिनालाय कमेन्टआव बुंबानो जाबाय सोर सोरनि फेभरेट गासैनियाबो फेभरेट जाखायो लिपस्टिकआलाय girlsफोरनि दायो आं बेसलेट फुनगोन My name is Alphonsa. So दिनै आं नोंसोरखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय जाबाय. So दिनै भिडिअआनो जाबाय आं अर्डार होनाय फारसे दा सफैबाय नै मा दंथाय नोंसोरनो शेयार खालामनोसै आङो बे भिडिअआ आनबक्सिं भिडिअ जागोन आरो नै फैखांबाय दायो जोंना माइक्र'फना सफैबाय नै माने बाबानिबो आंनिबो आरो So ada rempai awak mina berada ni dah mina berada mereka baik ni nama mereka so baik ayo
ba? Ni maha saya smartphone. I camera by presentation interview ambil komputer oh. Ambil dari presentation orang yang saya ada. Saya kita ni ada beberapa. Ni mati bekso. Bekso bye. Nilai. Happy. Này có đang mau nổ về đẩy này ông phải đẩy không về đây đi mà thứ khác trên này sửa Hello. Rai Jawar Kulubat. So, right, friends. We wake isna. Phải tayo zong mabaga mo thang na kita ngarem be ang diri video ay simlo say mo deba like are share karam are subscribe karam na dabaw are bel gani ko chun dabaw. Reels panai ro bogan are reels. Ayah, solegon jabe na masih. Ih, mana ni? Wah, ya sudah. Mana nak guna? Masuk mana? Boleh yang boleh. Ini orang senang ni. Ini legend lah. Okay. Kayak ini sih reels semua. Mau speaker. 엄마네 가시고 길지어 간다. 엄마네 기나 이렇게 가는데. 저희 타봐요. 저희 길지어 가는 길지어 비나 있어. 길지어 누가 근데. 길지어 근데. 맞아. 길지어 비나 있어. 그냥 길지어 가면은
नोंथांमोना रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिनि एबा आंनि फिसाजोनि होबोनाय भिडिअ सावगारिफोरखौ नोंथांमोना नुबोबाय आरो नायबोगासिनो दं। बेजों लोगोसे आं दिनै बे फिसाजोआ बे बुहुमाव थांनानै थानाय समाव बे हस्पिटालाव माबायदिमोन बेखौ आं एसे मिथिनो लुबैदों। अन्दायगाफोर जेब्ला बेखौ लोमजानाय समाव खाथि खालानि डक्टरफोरनाव लांनाय जादोंमोन, गोबां ब्लाड टेस्ट खालामनाय जादोंमोन, नाथाय बिनि ब्लाड टेस्ट खालामनायाव जेबो बिनि लोमजानायनि जेबो हांखो नुनो मोनाखैमोन। बेनिखायनो बेखौ जेब्ला दिखाजुलि सेबा निबास हस्पिटालाव बेखौ लांनाय जादोंमोन आरो बे सेबा निबास हस्पिटालाव लांनाय समाव नाथाय आङो सानसे सिगां गैथ'वामोन आरो बे समाव आंखौ फनजों बेयो आलफनसा बुंदोंमोन, बाबा नों फै, आं नोंनि मबाइलखौ दसे नायनो बाबा अन्थाव बाथाव बे आंनो फन हरदोंमोन। आं जेब्ला अखानायै जेब्ला आं सहैयो अब्ला बे खुसियै आंखौ रंजानायजों आंजों बियो गोजोननाय लादोंमोन। अन्दायगाफोर बे सेबा निबास हस्पिटालावबो बेखौ जेब्ला ट्रिटमेन्ट खालामदोंमोन डक्टर आरो सिस्टारफोरनि गेदेर अनसायनायफोरजों नाजानायजों, नाथाय जेबो फिथाइ थायनाय एबा मोजां फिथाइयाव मोजां महराव इमप्रुभ जानाय मोनाखै। बेनिखायनो जेब्ला डक्टरा बुंबाय बेखौ आरो गुबुन हस्पिटालाव लांदो, बेनिखायनो जोंनि थांखि बादि जों बेखौ तेजपुर बाप्टिस्ट ख्रिस्टान हस्पिटालाव लांनाय जाबाय। आरो बे बाप्टिस्ट ख्रिस्टान हस्पिटालाव जेब्ला जोङो लाङो इमारजेन्सियाव बेखौ सोनाय जादों आरो गासै डक्टरफोरनि हेफाजाबजों जेब्ला बेखौ ब्लाड टेस्ट खालामनाय जादोंमोन, आल्ट्रासाउन्ड खालामनाय जादोंमोन, एक्सरे खालामनाय जादोंमोन, 3 घन्टासो जेब्ला इमारजेन्सियाव बेखौ नायो अब्ला डक्टरा नायखानो जेब्ला जोंखौ आलफनसानि बिमा आरो आंखौ लिंहरनानै जोंनो इनफरमेसन होबाय जे नोंसाजे आलफनसाखौ नोंसोर गोख्रैनो लांदो, मानोना बिनि लिभार आरो किडनिया मोननैबो 50% डेमेज जाबाय। बे बाथ्राखौ खोनानानै आं बागदावखांदोंमोन, आंनि गोसोआव दुखु फैखांदोंमोन, बे माबोरै जाखो? अब्लाबो सानस'नो हायाखै। डक्टरनि बुंनाय बायदि जोङो तेजपुर बाप्टिस्ट ख्रिस्टान मिसन हस्पिटालनिफ्राय जों बिथांमोननिफ्राय होनो गोनां बिलखौ होनानै बिथांमोननिफ्राय रिपर्टखौ लानानै जोङो मोनाबिलि 8 बाजियाव जोङो तेजपुरनिफ्राय जोङो आवगायबोबाय। जेब्ला जोंनि गारिखौ लाबोनानै आलफनसाखौ जेब्ला जों लाबोबाय थायो, आलफनसाया सानदोंमोन आंखौ न'आव लाना थांसिगोन आरो बेयो बुंदोंमोन, बाबा आंखौ न'आव लानानै थांदो, आं मोजाङै दुगैगोन बाबा, आङो मोजाङै फायखाना खालामगोन, आं मोजाङै ओंखाम जासिगोन। अन्थाव बाथाव आंनि फिसा आलफनसानि बै रावा दाबो आंनि मैखुनाव रिंखांबाय थायो। आं बेखौ थगायनाय बायदि खालामनानै लाबोदोंमोन, नाथाय आंनि गोसोआव सानबाय आं बेखौ जेब्ला न'आव लाबोगोन आरो अखानायै आरो बेखौ हस्पिटालाव लांफिननो गोब्राब जागोन। बेनिखायनो थगायनाय बायदि खालामनानै हरजों हरनो जोंनि गारिखौ आङो गारि सालायग्रा साल्थे थमास गुजरखौ आं बुंबाय गोख्रैनो बेखौ जोङो गुवाहाटियाव लांदिनि। गारिया जोंना खारगासिनो दं। थाङै थाङै जेब्ला हरनि 11:30आव जेब्ला सानसारि मोनहैयो, टल गेट मोनहैयो, अब्ला सोरगिदिं लाइटनि स्रांजों अब्ला गारि सिङाव बियो सिरि मोनो। सिरि मोननाय लोगो लोगो बे नुनो मोनबाय, अब्ला आलफनसाया बे गाबनानै बुंबाय, आंखौ नोंसोर बबाव लाबोखो? आंखौ नोंसोर बबे जायगायाव लाबोखो? आंखौ थगायनानै लाबोबाय बाबा, आंखौ नोंसोर थगायनानै लाबोबाय, आं न'आव थांगौमोन। अब्ला बे समाव आं फंसे बाथ्रा बेखौ बुंदोंमोन, सना नानि फिसा। अब्ला बे समाव बे बुंदों, आंखौ सना दाबुं, आंखौ फिसा दाबुं, आं नोंनि फिसा नङा, आंखौ मानो थगायनानै लाबोखो बाबा? बे अन्थाव बाथाव बुंबाय। नाथाय फिसाखौ हामजानो लुबैनानै आं बेबायदिनो
आंनि फेमिलि आरो आंनि बिखुनजो गासैखौबो लानानै जेब्ला गुवाहाटि फारसे जोङो आवगायलाङो आरो बिथां लहित दैमारिनि हेफाजाबजों जों हरनि 12:45 गुवाहाटि प्रतीक्षा हस्पिटालाव जोङो मोनहैयो आरो बे जायगायाव इमारजेन्सि एडमिट खालामनाय जायो। आइसि रुमाव बेखौ दोननाय जायो आरो जेब्ला बेखौ आइसि रुमाव दोननानै अब्ला बेखौ बे दिननिफ्राय बेखौ ट्रिटमेन्ट होनाय जायो। आन्दागाफोर नाथाय बिनि बेरामखौ एसे हमदांनो मोनदोंमोन डक्टरा। बे हमदांनो मोननाय जादों जानो हागौ बिनि बेरामा SLE जाय खोनाफेरै बेमार जाथावै बेमारखौ खोनादोंमोन आरो बेखौनो बिसोरो अखानायै बे रिपर्टखौ बिसोरो दिल्लीयाव हरनाय जाबाय। अन्दागाफोर जेब्ला गोबांथार नाजानायनि गेजेरजों सानथाम आरो सानब्रैसो बेखौ नाजानायनि गेजेरजों अब्ला नाथाय बेखौ इमप्रुभ नुवाखिसै, मोजां हामनायनि लामाया नुवाखिसै। अब्ला आलफनसाया बियो अन्थाव बाथावै बियो गाबनायजों बुंदों जेब्ला बिनि बिमाया मानोना बिनि आलफनसानि खिनाय बिनि फेसा खालामनाय गासैबो बिनि गाननाय जोमग्रा गासैबो सिजोब्बाय। खिनाय हासुनाय गासैखौबो मुगैया जासेनो बिमाया गोरलै गथ'खौ जेरै खांबोदोंमोन बेबायदिनो आलफनसाखौ बियो बिनि खिनाय हासुनायखौ गासैखौबो मुगैया मुगैया बियो जेब्ला बियो बाथरुमाव सुबाय थादोंमोन आं बिनि खाथियाव दङमोन अब्ला बे गाबनायजों बुंदों बाबा आं मा दाय मावदों, आंखौ मानो इसिग्राब साजा होखो, आंखौ मानो इसिग्राब सुग्लिखो बाबा, आङो डिउलि पास जाखादों बाबा थुदो एडमिसन लायनोसै, आंनि लेखा लायनोसै बाबा। नाथाय बे गोबांथार दुखु मोननाय गोरबो गावग्लिनाय बाथ्राजों बुंदोंमोन आं मा दाय मावदों बाबा। मानोना जेब्ला बेखौ एग्जाम होनायनि सिगां बे फरायनो गोसो गैयै जानायाव आं बेखौ बिनि मोदोमाव पानिशमेन्ट होनाय जादोंमोन, आं बेखौ बुनाय जादोंमोन आरो ओइदिनखालि बियो एग्जामनि सानसे सिगां आरो बे आंजों एसे बुजानानै बियो फरायदोंमोन। अखानायै बियो गावनि एसे लोरबां देहाखौ लानानैबो बे एग्जामाव हैदोंमोन आरो जेब्ला एग्जामाव बे होनानै आं जेब्ला बेखौ स्कुलनिफ्राय सेक्रेटारियेट स्कुलनिफ्राय जेब्ला लायफिनो अब्ला न'आव सफैना बियो आंखौ बुंदोंमोन बाबा सरि मैया आं फरायनो गोसो गैयै जादोंमोन, जेब्लानो आंखौ बुदों बेनिफ्राय आं फरायनानै आं मोजां दिनै एग्जामखौ मोजां लिरनो हादों बाबा, थेंक इउ बाबा। बिनि अन्थाव बाथाव बाथ्राफ्रा नाथाय बाबा नों आंखौ बुनाया आंनि मोदोमा गोजा गोजा जाबायना। अब्ला बेखौ आङो अननायजों आं गोबानानै फुदुंदोंमोन आरो बिनि मोदोमाव आङो थाव आसिस फुननानै होदोंमोन। अब्ला बे मोदै रथ' रथ' गाबनानै बे अनजानो लुबैनाय बाथ्राखौ बुंदों बाबा आंखौ थाब अनफिनोब्ला आं गोजोन मोनो, आंखौ थाब जुदि नोंसोरो अनखांफिनोब्ला आंनि जिउआव गोजोननाय फैयो। आलफनसानि बै बाथ्राफ्रा दाबो सम सम आंनि गोरबो मैखुनाव बेरखांबाय थाफैयो। अन्दागाफोर जेब्ला बेखौ हस्पिटालाव जेब्ला ट्रिटमेन्ट लाबाय थानाय जादों बे समाव बिमाया बेखौ बानजायदोंमोन फिसा आलफनसा नों सहायदों जेरै जिसुआ जोंनि गासै पापनि थाखाय गोबांथार सहायदों, आं सहायगोन मामा, आंबो जिसु बादि सहायगोन। आरो बिमानि बे बोसोनथिखौ मोननानै आलफनसाया डक्टरफोरनि नार्सफोरनि जेरै खालामो बेबायदिनो गासैखौबो सहायजोबनानै बियो बिजि सुजादों, थै बरन जादों, गासैखौबो बे सहायजोबदों। आं सहायगोन मामा, आं जिसु बादि सहायगोन आरो बे गासैखौबो सहायजोबदों। अन्दागाफोर जेब्ला आलफनसाया बारानिफ्राय बारा जायो अब्ला बे समाव बियो गावनि बिमाखौ बुंदोंमोन मामा आं थैसिगोन ना, मामा आं थैसिगोन।
अन्थाव बाथाव बे गावनि देहाखौ मोनदांनानै बिमाखौ बुंनायाव बिमाया बे बुंदोंमोन नङा फिसा नों थैया नों मोजां जागोन जों नोंखौ मोजां खालामना लाबोदों नों हामगोन आं थैसिगोन मामा बे गावनि देहाखौ मोनदांनानै बे बिमानि बे गासै दुखु गोनां बाथ्राखौ फोरमायदोंमोन आरो बेबायदिनो बिखौ गोबांथार ट्रिटमेन्टनि गेजेरजों आरो बिनि अहेबाव जेब्ला बिनि अहेबाव बिनि लिभारखौ बिनि किडनिखौ टेस्ट खालामनो थाखाय किडनिखौ बाय'प्सि रिपर्ट खालामनो थाखाय अब्ला बेहायबो बियो गासैखौ सहायजोब्बाय गावनि अहेबनि बे मोदोमखौबो बियो थुफ्लंजाबाय आरो गासैखौबो बे सहायनानै दिनै बे डक्टरनो गथायजोबदोंमोन नाथाय बिनि बेरामखौ बेहायबो हामनायखौ मोनाखिसै आमदागाफोर आरो बे प्रटिक्षा हस्पिटालावनो गोबां रां गारनानैब्लाबो हायाखैब्लाबो डक्टरफोरसो सारेन्डार खालामबाय जोबनायाव बेखौ एपल हस्पिटालाव लांनाय जाबाय नाथाय एपल हस्पिटालाव जेब्ला बेखौ लाङो आइसि रुमाव आरो बे आइसि रुमाव जेब्ला बेखौ सोयो नाथाय बाहाय फुंनि एबा सानसुनि 12 बाजिनिफ्राय 1 बाजिसिमल' हाबनो मोनो आरो बेलासि 5 बाजिनिफ्राय 6 बाजिसिमल' हाबनो खाबु मोनो सोरबा न'खरनि एबा खाथिनि एबा खुरमाफ्राबो आरो बे समाव आंबो दसेल' हाबनायजों फिसा आलफनसानि गासैबो बे मोदोमनि सोलायनायफोरखौ नुनानै आंनि मैखुना गावग्लिखांदोंमोन बियो दै बिदों आंनो दै नांगौ दै आंनो थरथिंसो दै रावबो डक्टरा दै होआ अब्ला बे समाव आं दौनो नागिरदोंमोन सिस्टारफ्रा नार्सफ्रा बुंदोंमोन बेनो दै होयोब्ला बे बारा जागोन बे अन्थाव बाथाव बुंदोंमोन आंनो दै थरथिंसो लाबो आं बे समाव गोसोखांदों बै समाव जिसुआ बे समाव क्रुसनि दंफां आलायजानाय समाव दै बिदोंमोन नाथाय बेनो गोखै दाखा बिदि दौदों दिनै आंनि फिसा आलफनसायाबो गावनि देहानि दै गांनायाव दै थरथिंसे आं बेनो होनो हायाखै आं थानो हायिनि बाहेरायाव ओंखारलांनानै आङो हारसिं गोरबोजों गाबदों फिसा आंखौ निमाहा होदो नोंनि दै थरथिंसे बिनायावबो आं नोंनो होनो रोङाखिसै आं फिसानि दै बिनायाव आं होनो रोङाखै बेनिखायनो दिनै आंनि मैखुनाव फिसानि थाखायबो आं गाबखाङो अनदागाफोर जेब्ला आङो एपल' हस्पिटालनिफ्राय न'आव मोनसे हाबाफारि लेखा लांफानो थाखाय आरो जोंनि फादार दानियेल मादिखौनो हमनो थाखाय फैनायाव आं बे समाव आलफनसाया बिबैनि मबाइलजों आरो आंनि मबाइलजों भिडिअ कल खालामनानै गावजों लोगोसे स्कुलाव थांलाय फैलाय खालामग्रा गावनि बोसोरसे सेनियर गावनि बिमानि फिसाजो फ्लराजों बे मबाइलजों बे हस्पिटालनिफ्राय गाबै गाबै बुंदों फ्लरा फ्लराबो मादि रथ आलफनसा होननानै मादि रथ गाबनानै बे भिडिअ कल खालामनानै बिसोरो बिब' बिनानाव सानैजों मबाइलनि गेजेरजों गोबां दुखुखौ फोरमायदों जेब्ला आङो अखानायै सहैदों आरो बे समाव आं हाबहैनाय समाव आं बेखौ बुंदोंमोन फिसा आलफनसा नों जिसु बुं फिसा जिसुखौल' गाबज्रि बे समाव बे आं बुंदों पापा आं दुरबल जाबाय पापा बे हस्पिटालाव गोबां गोब्राबथार मोननायजों दिनै बे बाथ्राखौल' बुंदोंमोन अनजायगाफोर जेब्ला आलफनसाया बे गावनि जिउखौ मोनदांनानै जेब्ला बे आथिं आखाइ गासैबो लोरबां जाजोब्बाय नाथाय जेब्ला आङो फुंनि समाव जेब्ला हाबदोंमोन अब्ला बे समाव आं बेनि खाथियाव नुनो मोन्दोंमोन बियो आखाइखौ दिखांनो हायाब्लाबो आखाइ फोलावनानै नायदावनानै जिसु अब्ला बुंदों मा फिसा नों जिसुखौ नुदों नामा नाथाय जेबो बुङाखै बियो बिनि आइनि बे मेगननिफ्राय मोदेल रग'दों आरो दान्दिसे उनावहाय बिनि सिरियास
आरो बिनि बारा जानायखौ नुबाय डक्टरफ्रा फैबाय आरो अक्सिजेन गेस होबाय आरो बेबायदिनो 12:15 मिनिटाव दिनै बियो गासैखौबो आंखौ बिमाखौ बाय बाहागि आरो गासै बिदा फंबायखौ आरो बे बुहुमखौ नागारनानै बियो एप्रिलनि 4 तारिखआव 12:15 मिनिटाव बे बुहुमखौ नागारनानै दिनै आलफनसाया रुंसारि जालांबाय। आं बे समाव दुखुजों फिसानि मोदोमाव दांनानै बुंदोंमोन सासेल' फिसामोन सोरखौ फिसा होननानै आं गाबज्रिबावनो मानो जोंखौ नागारना थांखो। फिसानि बे दुखुखौ लानानै आंनि मैखुना दाबो सौग्राव फैयो। आन्दागाफोर दिनै आङो नैबे आलफनसा फिसाखौ जेब्ला जों हरनि समाव लाबोयो जेब्ला जोङो हरनि समाव जों सफैयो आरो बे समाव जों बेखौ दोननाय जाबाय। अखानायै गोबांथार टाउन मण्डलनि गासै आइ आफा जोंनि पारिसनि गोजानारि खाथिनि हिन्दु खृष्टान बाप्तिस्ट फोथार धोरोम जाथि बासि लाजासे दिनै आलफनसानि थाखाय बिनो फैदोंमोन आरो बिनि गोथै हाखराव मांखरसालियाव बयबो अननायनि गेजेरजों बेनो थरथिंसे हा आरो बिबारफोर हरदोंमोन। जेब्ला जोङो अखानायै बिनि थाखाय नबिना लायो आरो नबिना बिनायनि 9थि सानाव जेब्ला आलफनसाया गावनि बिमाजों बियो नुजाफैदोंमोन अब्ला नबिनानि बेद मोनथाम थांबायमोन। जाय आलफनसा बिमाया गावनि गोसोजों सानदोंमोन जेरै आंनि फिसाया बे बुहुमनिफ्राय थांबायब्ला आंबो लासै लासै जाया लोङा बे बुहुमनिफ्राय आंबो गोमालांनोसै। बिनि साननायखौ रावबो मिथियाखैमोन नाथाय आलफनसानि जिउमाया मिथिगौमोन बे बिमानि दुखुखौ मोनदांदोंमोन। जेब्ला 9थि साननि नबिना बिनायाव 3थि बेद रजारि खालामनायाव मेगन मोस्रोमनानै बिनि बिमाया जेब्ला दुखुनि गेजेरजों बे फिसाजोनि जिउमानि थाखाय बिनायाव अब्ला आलफनसाया बेजों नुजानानै बेनि मोदोमाव दांनानै बुंबाय मामा नों दागाब मामा आं सोरगोआवसो दं बेबायदि बुंनानै आलफनसा स्ट्रोब गोमोरसिनो। फिसाजोआ जेब्ला बिजों नुजानाय बे बाथ्राखौ बुङो आरो बेनि जिउआव सानथ्र'हायै गोजोननायखौ बियो मोनो आरो बे हरनि समावनो आलफनसानि बिमाया दिनै बियो ओंखाम जादों दै लोंदों आरो बे आंखौ बुंदों नै आलफनसा बिफा आंनि फिसा हिन्जावा आंखौ बुंफैदों मामा नों दागाब आं सोरगोआवसो दं। आन्दागाफोर दिनै आंबो फोथायो आंनि फिसा आलफनसाया गासै आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोरनि साफ्रोमनि बिनायजों बे थारैनो सोरगोरायजोआव दङ आरो अरायसम आङो गासैबो फादार आरो सिस्टारफोर आरो गासै आइ आफारि बिदा फंबायफोर नोंसोरो आंनि फिसा आलफनसानि थाखाय अरायसम बिबाय थागोन बे आंनि गेदेर नोंथांमोननिसिम मिजिं थिनानै दिनैनि बे आलफनसानि थाखाय लाबोनाय सावगारिफोरनि गेजेरजों आंनि बे खावलायनाय बिनायखौ मिजिं थिनानै आं बाहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।